Nilai bidi gobo ara lade. Ada video खेबबायबायनानै होसिन जालाय लांसिगोन बिफांजोंसो स' दायो बेखौ ओरै लादो नै बिदि दालायाव बेहाय फुना होनांगौ हास'गासिनो नै दाथ' दाख्लैनो हास'नांगौमोन ओमफ्राय अखाया कन्टिनिउ 11 दिन रानिं जाबाय थाबायना हेलौ गाइस नै आरा लाखाबाय खावसे लांदां जाजेनबायानो नै हास'जोब्बाय नै बिसोरखौ हास'खांबाय नै बिदि स्लिम हास'नांगौ आरोना बेखौ नायदो हास'खांनाय बियो बेलाय बेसेबां गोजौ हास'दों होनबा नै बिनि अबेबा बिजों समान आरो बेखौ स्लिम हास'नांगौ आरोना नै खुसखाद्रा माने सिखाफोरजों दाननो नाङा सिखाफोरजों दानोबा माने बेयो गाज्रि जायो ओंखायनो आरा गोबौ लादो 100 ब्लेडफोर बेजों हास'दो आरो नै बेखौ फांगिसाइडनि थाखाय लगायना लानाय जाबाय दा बेखौ जोङो दै होनानै मिक्स खालामनांगौ बेखौ जोङो बिफां हास'नायाव फुननानै होगोन नैखौ फुनना होबानो जाबाय आरो बुस्थुखौ स' दायो बेखौ ओरै लादो नै बिदि दालायाव बेहाय फुनना होनांगौ नै बिदि जाहाथे अखाफोर हाबा भाइरासफोर फैफायो नालाय अखाफोरजों अखा हानायजों ओंखायनो प्रटेक्ट जायो आरो बेखौ होयोबा फांगास एरि बेफोरो बेक्टेरिया भाइरास बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय बे फांगिसाइडनि मेडिसिनखौ जोङो बेहाय फुननानै होबाय हास'खांनायनि उनाव ओमफ्राय नैबे जाहैबाय हास'नायनि स्टाइला ओरै खायलें हास'नांगौ सिदा हास'नो नाङा बेबायदि हास'खांनानै गारबाय नै बे एरियायावबो गायजोबबावनोसै एबार बैथिं सासेया हास'दों ओरैजाय आं हास'गासिनो बै साइडथिं बिदाया होगासिनो नै हास'नाया हास'खांनानै नै बेयावनो दोनथ'नाय जादोंमोन नालाय गोरान जाजोब्बाय बिलाइआ आदा बोरै बबेथिं हास'दों बेयाव साफा दंजोबोमोन हास'खांजोब्बाय नोंथांमोनहा जुदि एसे आइडिया लानो गोसोबा कन्टेक्ट खालामहर आरो फुलिफोर नांगौबा थाबैनो अर्डार होदो मानो होनबा एप्रिलफोरनिफ्रायनो गायो नालाय दानिफ्रायनो गायजाबाय एप्रिलसिमाव गायहैजोबनांगौ आरो बिनि लेटबाथाय लेटद्राय जायो नालाय दा नैबे हास'खानाय बिफाङाथ' थाब खिलियो ओमफ्राय गोदान गायनाया एसे ग्रथआ लासै जायो आदा हास'बाय बोरो माबायदि हास'दों एसे खिन्थादो टेकनिकआ बेसेबां गोजौआव हास'दों आदैसे गोजौआव हाबाय आङो हानिफ्राय आदैसे गोजौआव ना नै जखा लाखादों बिदि आरो बिदि गोबौ आरा लादो भिडिअ खेबबायबायनानै होसिन जालाय लांसिगोन बिफांजोंसो मेंनायखायनो खेबनो बायो भिडिअखौ ओंखायनो वाट्सएपआवसो थाब स्टेटास होयो आं कन्टेक्ट नाम्बार लादो ओमफ्राय स्टेटासफोरखौ नायनो हागोन आरो माबा माबि बिदिनो थाब आपडेट होनो हायो इउटुबाव एसे इडिट खालामनांगौ मानांगौ गोबाव लायो नालाय हगारबाय थानाय जाया जाय आंनि नाम्बार दं बिसोरथ' नायबाय थानाय जायो नै बे हास'खानाया बिराद मोजां ग्रथ जासिगोन आरो हास'गासिनो नै दाथ' दाख्लैनो हास'नांगौमोन ओमफ्राय अखाया कन्टिनिउ 11 दिन रानिं जाबाय थाबायना ओमफ्राय गैया हास'नो मोनासै दिनैसो अखा हागानाय लोगो लोगो हास'बाय माखासे मैयाहाय एसे हास'नो मोन्दोंमोन आरो मैयाबो अखा हादों बेलासियाव ओमफ्राय दिनै हास'बाय आरो दिनैबो हाजोबनाय नङा गुवारथार नालाय दा सोरबाफोर गायनो गोसोबा कन्टेक्ट खालामहरदो आरो गायनायनि टेकनिकफोरखौबो सोंहरनो हागोन ओमफ्राय मेनेजमेन्टखौ मारै खालामनांगौ मेनलि मेनेज खालामनायनि सायावसो बुंखायो आं मानो होनबा बिफांखौ गायनानै आदर लायाबा जाया दा नोंथांमोननो खोन्थाहरगोन आरो फुलिफ्रा थाबैनो अर्डार होदो मानो होनोबा एप्रिलसिमहालागै गायहैजोबनांगौ
बांद्राय लेटबा माने बिफाङा बांद्राय ग्रथ जाहैस्लाबनाय नङा। दा भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोनहा नायना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे बेबायदि भिडिअखौ नोंथांमोनहा नुनो मोनो। स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन होननानै। स' बाय बाय।